सुख दुख माने मन के जीवन saya maya tangi semilo engkau lanane kene saya जीवन saya maya tangi semilo मेरा देश मेरा शांति जान हेलो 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 गाइस, क्या खबर लाया है बताओ।
Oh, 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 oh. Oke, makno. Jadi ini about sama kerja. Nang. Kita juga punya. Oh, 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 oh. Yaudah deh. Apa? Ini aja. Ini mana mah? Ini ada di sandung maga dengan apa? 그 가까운 근데 치고 말해. 두 개는 시간 하나 보러. 맛이 올라가라. 나만. Iya malah. Ano bigyan siya mas. Like dan. Thank you, thank you, thank you. Oh, silent siya naman. Silent po iya mata. Sigan do. Silent nunga. Silent nunga to. Pura haja bini. Kana ke. अभी सुना नहीं सुना ओंखाम संगासिनो बस हाँ बस हो गया बारा लाइनाव थानो हाया मावनो गरम ना ओइ बिमा बिमा बे माबाखौ फेनखौ मानो बन्द' खालामखो गोजौनिखौ फेना मा ओंख्रि संखो मा मैगं संदो मा मैगं संदो मा ओंख्रि संदों क्या हुआ रावबो गैया माबो गैया माथो जाखो क्यों ऐसा हुआ रावबो गैया ओहो ओहो मानसि गैया ट्राइसो खालामदों आं ट्राइसो खालामदों मानसि फैनाय फैयो खोथा ओरैनो टाइम पासनि टाइम पास only for time pass जेबो गैया
ईश्वर भगवान और टॉप 10 टॉप 10 टॉप 10 भारा थायो जोंनाव बेयाव नै बिथिं भारा थायो बेयाव खाना खाया अभी तक क्यों खाना नहीं खाया हाँ क्यों खाना नहीं खाया अभी तक बना रहे खाना बन रही क्या हाँ खाना बन रही क्या जिउ सायामाया दान्दिसे निला नोंखौ लानानै आं गेलेजाया जिउ नों सायामाया दान्दिसे निला नोंखौ लानानै आं गेलेजाया सुखुनि समाव मेथाइ रोजाबो दुखुनि समाव मोदै हुगारो सुखु दुखु